खुलुमबाय लोगोफोर, गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो बैसागुनि बयनिसिमबो गाहाय हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर। आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला, जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोननाव थाबैनो मोनहैयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जागोन कालजुग एबा जायखौ जों कलिजुग होनो बेनि बादै। थारैनो कालजुग एबा कलिजुगनि मानसिफ्रा गावजों गाव थगायलायग्रा, गावजों गाव बुथारलायग्रा एबा गावजों गाव नासयलायग्रा जामारो नामा? थारैनो बेफोर बाथ्राफोरा महाभारतआव भगवान श्री कृष्णआ साबा पान्डबफोरनि सिगाङाव फोरमायना होलांनाय ओंथि गोनां बाथ्राफोरजों थारैनो गोरोबफामारदों नामा? दिनैनि भिडिअआ बेनि बादैनो जागोन लोगोफोर। कालजुग एबा कलिजुगनि बादै जायखौ भगवान श्री कृष्णआ महाभारतनि कौरव आरो पान्डबनि दावहायाव कलिजुगनि बादै श्री कृष्णआ साबा पान्डबफोरनि सिगाङाव फोरमायलांना होनाय ओंथि गोनां बाथ्राफोरनि सायाव। बे लोगोफोर, बिदिब्ला गुबै आयदायाव फैदो। हिन्दु धोरोमनि गोथार बिजाब महाभारतआव फोरमायनाय बायदिब्ला महाभारतनि दावहानि समाव साबा बिदा फंबाय पान्डबफोरनि सिगाङाव एबा साबा बिदा फंबाय पान्डबफोरनि गोसो गोरबोआव कालजुग एबा कलिजुग जायखौ जों होननानै बुङो, बेनि बादै मिथिनो लुबैनाया थाथेरनो हायै बादि सोमजिखांबाय थादोंमोन। थिग बे समावनो साबा बिदा फंबाय पान्डबफोरा भगवान श्री कृष्णनाव कलिजुगखौ लानानै एबा कालजुगनि मानसिफोरनि आखल आखु बायदिफोरखौ लानानै सोंथि खालामदोंमोन। अब्ला भगवान श्री कृष्णआ पान्डबफोरखौ हाग्रायाव बनबास थांनो खावलायदोंमोन आरो जेब्ला हाग्रायाव बनबास खाथिहैनानै फैफिनो अब्ला बनबासाव जाबोनाय जाथायफोरनि बादै भगवान श्री कृष्णआ गावनि सिगाङाव फोरमायनानै होफैनो खावलायदोंमोन बे साबा बिदा फंबाय पान्डबफोरखौ। जेब्ला पान्डबफोरा बनबासनिफ्राय फैनानै भगवान श्री कृष्णनि सिगाङाव सोंथि खालामो अब्ला भगवान श्री कृष्णआ गासै ओंथिफोरनि बादै फोरमायनानै होयो। गिबियावनो युधिष्ठिरआ जेब्ला श्री कृष्णनि सिगाङाव गावनि बनबासाव नुबोनाय हाथाइ थाइनाय गोनां मैदेरनि बादै सोङो एबा सोंथि खालामो अब्ला श्री कृष्णआ फोरमायना होयो। कालजुगाव जाय खुंथाय खालामगोन एबा कालजुगाव जाय सुबुङा खुंथाय खालामगोन बे सुबुंनि आखुआ ओरैबायदि जागोन जे रायजोफोरनि सिगाङाव मोजां खामानि मावनो थाखाय खोथा होगोन, नाथाय खोथा बुंनायनि उल्थासो गासैबो खामानिफोरखौ मावगोन। आरो कालजुगाव जाय खुंथाय खालामगोन बिथांमोना गावजों गाव नासयलायनायफोरा जोबनानै थांनाय नङा। बेबायदि होननानै महाभारतआव श्री कृष्णआ फोरमायनानै होलांदों लोगोफोर। बिहिमा जेब्ला श्री कृष्णनि सिगाङाव मोसौ फिसा जोनोम होनायखौ नुनानै मोसौ फिसा जोनोम होनायनि बादै सोङो एबा सोंथि खालामो अब्ला श्री कृष्णआ भीमनि सिगाङाव फोरमायना होयो। कालजुगाव जोनोमगिरि बिमा बिफाफोरा गावनि फिसानि बादै अननायफोरा बारा जागोन, जायनि जाहोनाव गावनि फिसाफोरखौ माब्लाबाबो साधु एबा सन्यासि जानायफोरखौ हास्थायनाय नङा। नाथाय मालायनि फिसाफोरा साधु सन्यासि जायोब्ला गोजोननाय मोनगोन आरो बिथांमोननि सिबियारि जागोन। श्री कृष्णआ फोरमायनाय बायदिब्ला कालजुगनि बिमा बिफाजों जोनोम होजानाय फिसाफोरा अरायबो गावनि जोनोमगिरि बिमा बिफानि आंगोयै थाबाय थानाय नङा, हाबानि उनाव गावनि बिसि एबा फिसायनिसो आंगो जागोन। जेब्ला अर्जुना सिगुन दाउनि गांखंआव बेट लिरनाय गोनां दाउखौ बिरनाय नुयो, नाथाय खुगायाव मानसिनि बेदर जानो लानाय जाथायखौ नुनानै श्री कृष्णनि सिगाङाव सोंथि खालामो अब्ला श्री कृष्णआ फोरमायना होयो अर्जुननि सिगाङाव कालजुगाव मानसिफोरखौ गुनि गियानि गोबां रोखोमनि नुनो मोननाय जागोन, नाथाय
बिसोरनि साननायफोरा ओरैबायदि जागोन जे गुबुनखौ जेब्लायबो खैफोदाव गोग्लैहोनानै बिसोरनि धोन सम्पथिफोरखौ गावनि खालामना लानानै गावखौ मुलुगाव बयजोंबो सिनायथि होनो नाजानायखौसो नुनो मोननाय जागोन। बिनि अनगायैबो भगबान श्री कृष्णआ कालजुगनि बादै गोबां ओंथिगोनां बाथ्राफोर फोरमायना होनायखौ जों महाभारतनि एबा हिन्दु धोरोमनि गोथार बिजाब महाभारतआव गोबां नुनो मोननाय जायो लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर, आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर, आरो जायफोर बिथांमोना साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअआ।